खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। थांनाय बृहस्पतिबार मोनायाव दिबगैयाव मोनसे गिरबालु गारिनि जाब्रबथाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाब्रबथायाव गारिनि ड्राइभारजों लोगोसे सासे आइजोआ जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन सानै सुबुंखौ डिब्रुगड़ हस्पिटालाव गोब्राब थासारियाव लांनाय जादोंमोनब्लाबो ट्रिटमेन्टआव जिउ गोमादों। खौरां मोननाय बादिब्ला बिसोर साब्रै सुबुंफोरा मोनसे हाबायाव नुजाथिहैनानै हर गेजेराव फैफिनबाय थानाय समावनो फांसे बिफाङाव गोगोमै सौदावफैनायनि जाउनाव बे जाब्रबथाया जादों। नैथि रादाबाव दं। क'क्राझार जिल्ला देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय उल्थाफानि लबैनोपुर प्राइमारि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि दैदेननायाव प्राइमारिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय बिपिएफ दोलोखौ नागारनानै बयबो लोब लोब रायजो राजाफोरा सा 50निख्रुइबो बांसिन प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जौगानाय फारसे खामानि मावबाय थानायखौ नुनानै जगदान जाफैदों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै देबोरगाव ब्लक इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आफादगिरि बिजित बसुमतारी बिथाङा फोरमायदों दि बे उल्थाफानि लबैनोपुर प्राइमारि इउपिपिएल दोलोनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि हा, लामा आरो लोंग्रा दै जाम्फै बैफोर समस्याफोरखौ मावफुंनानै होगोन होनना दानि सोलिफुबाय थानाय सरकारा आरो जोंबो दोलोनि दैदेनगिरिफोरखौ खावलायबाय थानाय जागोन होनना फोरमायो। लोगोसे जाय बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो रायजो जाबोदों बे ओनसोलाव बिथांमोनहा खम समनि गेजेरावनो नखरफा हानि फोरमानलाइखौ राननानै होसिगोन। दानि सोलिफुनाय इउपिपिएल दोलोनि सरकारा आरो नोंथांमोनहाबो थाबैनो नाजावनो मोननो थांगासिनो दं होननानैबो फोरमायो देबोरगाव ब्लक इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आफादगिरि बिजित बसुमतारी बिथाङा। थामथि रादाबाव दं। गोजोनथाव खौरां। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया गावनि बिबुंथियाव फोरमायना होदों दि सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोरा 10,000 रां सरकारनिफ्राय मोननो हागोन। अरुणोदय बिथांखिनि धोनखौ 1,400 रांसिम बारायना होनाय थांखि लाबाय। रायजोनि सा 27 लाख नखरफोरा अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फाखौ मोननो हादों। 1 लाख खामानि गैजायै सुबुंफोरनो 2 लाख रांखौ सरकारा मदद होनाय जागोन। 40 लाख सुबुंफोरनो रेशन कार्डखौ गोदानै होनाय जागोन। सरकारा रेशन कार्ड थानाय सुबुङा 5 लाख रांखौ देहा फाहामथाय लानायाव मोननो हागोन। बे बाथ्राखौनो आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां बिथांखिफोरखौ मैया फोसावनानै होदों। ब्रैथि रादाबाव दं। आसामनि मन्थ्रि सन्जय किसानआ क'क्राझाराव दावबायफैना गागि नोगोरारिफोरखौ लोगो हमदों। मख'नो गोनांदि भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि 9 बोसोर आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि 2 बोसोर बिजेपि राजखान्थि हान्जायाव थानानै सरकार दैदेननाया आबुं जानायलाय क'क्राझार सहरनि गागि नोगोरारिफोरखौ लोगो हमदों बिथां सन्जय किसानआ। मख'नो गोनांदि बिजेपि राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों होनना खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों मन्थ्रि सन्जय किसानआ फोरमायदों। बे हाबाफारियाव बिजेपि आसाम प्रदेश एसटि मर्चानि आफादगिरि शिबनाथ ब्रह्मजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरिया नार्जारी, एमसिएलए राजिब ब्रह्म, एमसिएलए सजल सिंह, क'क्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि राजकुमार ब्रह्म आरो बिजेपि राजखान्थि हान्जानि माखासे सोद्रोमा बिथांमोनहा बाहागो लादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।